हेलौ एभ्रिवान आंनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौ बरायनाय थाबाय आंहा दिनै नै हाबायाव फैदों न' खाथिनि हाबायाव लोगोनि हाबायाव नोंथांमोना नायलांदो दिनैनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय नोंथांमोना बर' ख्रिस्टियान वेडिंआ मारै जायो रिचुवेलफोरा आं गासिखौबो होलांगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय नै दायो गिर्जायाव लांनो नागिरदोंमोन न'निफ्राय बेनिफ्राय गिर्जायाव सहैबायमोन नै जोंहा एसे लेट जाबाय गिर्जाखौ खनथाम गिदिंनांगौ नालाय जोंनिया खनथाम गिदिंगासिनो दंमोन जोंहा गिदिंफायाखै फैसा थांबाय दायो नै खनथाम गिदिंखांनानै गिर्जा सिङावहाय लाबोबाय दायो रिचुवेलफोरखौहाय स्टार्ट खालामसिगोन दायो नै हौवा गोदान हिन्जाव गोदाना प्रमिसेस लानो थाखाय गसंनाय जाबाय बेवहाय इसोर आरो बेयाव जानाय मण्डलियारिफोरनि सिगाङाव नों सोमखोर बरगयारि आंनाव सोङो बे नोंनि आथिंजों गसंनाय रन्जिना नार्जारिखौ नोङो गावनि हाबा खालामजानाय बिनिबादि नोङो नाजावगोन आरो इसोरनि बाथ्रा बादि नोङो बेजों थाफागोन बेखौ नोङो अनगोन आरो नोङो बेखौ मान खालामगोन आरो नोंसोरो रंजाब्लाबो गाबब्लाबो नोंखौ ख्रिस्टियान जिसाय बादि थैनाया नोंसोरखौ गुबुन गुबुन खालामनांगौ माने नोङो बेजों अरायबो लोगोसे थागोन बेबादिनो इसोर आरो बेयाव जानाय गिर्जारिफोरनि सिगाङाव आरो न'आव बयनिबो सिगाङावहाय नोङो रन्जिना नार्जारि आंनाव सोङो बे नोंनि आथिंजों गसंनाय नोंनि खाथियाव गसंनाय सोमखोर बरगयारिखौ नोङो गावनि हाबा खालामजानाय जिसाय बादियै नोङो नाजावगोन आरो इसोरनि बाथ्रा बादि नोङो बेजों थाफागोन बेखौ नोङो अनगोन आरो नोङो बेखौ मान खालामगोन नोंसोरो रंजाब्लाबो गाबब्लाबो नोंगौ ख्रिस्टियान बिबादि थैनाया नोंसोरखौ गुबुन गुबुन खालामनांगौ माने नोङो बेजों अरायबो लोगोसे थागोन ओमफ्राय दायो हौवा गोदाननि बिमा बिफा ओमफ्राय हिन्जाव गोदाननि बिफा बेवहाय नै आखाइ हमनानै हौवा गोदान हिन्जाव गोदानखौ आखाइ हमनानै प्रे खालामगासिनो दंमोन आशीर्बाद होनो थाखाय रन्जिना नार्जारिखौ नोङो जोंनि मण्डलिनि थाखाय बिहामजो हिसाबै लाबोबाय आरो दिनै गासै मण्डलियारि आरो न'खर मोननैनि जादों बिसोरो जे आफाद खोथा होबाय आरो सासेखौ आखाइ होबाय नोङो बोर होदो बिसोरनि न'खरखौ नोङो बेबायदि फाउन्डेसन खालामनानै बोर होदो मावनायाव दांनायाव लोगो लानायाव बिसोरो स्ट्रेंथेन जानाय बायदि बोलोगोरा जानाय सानैबो आखाइ हमबाय आरो नोंसोरनि बिमा बिफायाबो दिनैहाय आखाइ हमनानै सानबाय बेनिखायनो आङो इसोरनि दौरि जानानै आङो दानो फोथायो एबा डिक्लेयार खालामो नोंसोर इसोर आरो बे मानसिफोरनि सिगाङाव नोंगौ ख्रिस्टियान बिसाय जाबाय इसोर बिफा फिसा आरो गोथारजों दुखुब्लाबो सुखुब्लाबो थैनाया गुबुन खालामागौ माने आंनि बिहि होननानै नाजावनानै लाबाय दायो नै हौवा गोदान हिन्जाव गोदान रिं सोलायबायमोन
बेनिफ्राय माला सोबाय नै बेखौ थिखोना होदो मोजां जादों बहाय जादों औ गथ'आ सिदा थुदो आं फैयो औ ओरै गाना औ गेजेराव चेक खालामबाय बेवहाय अननाय मोजां मोननाय मान होनाय नों बेबायदि बोरजों लोगोसे लास्टाव नै पास्टरा आर'ज खालामबाय प्रेयार खालामबाय बेनिफ्राय नै हाबाया जोब्बाय दायो न'आव लांसिगोन दायो न'आवहाय थांनोसै गिर्जानिफ्राय आथिं सुग्राफ्रा नै औ खनसे सारदे आं सारनो थिनाखै नों मिथिला आंखौबो ओरै मोजाङै
नोङो बे माबायाव सोना हौवा गोदान हिनजाव गोदान ओंखाम जादों नै दायो नै ओंखाम जाखांनानै मिनि मन्त्र खननो जिरायजेनबायमोन आलासिफोरबो फैबायमोन नालाय ओमफ्राय आङो जोंनि ओंखाम जानायखौ होनाय जायासै ओंखाम जानायखौ होयोबा गोलाव जागोन नालाय भिडिअआ बेनि थाखाय नायलांदो नोंथांमोना हाय होनद आं भिडिअसो लाग्रोदों दायो नै हिन्जाव गोदान लागो फैदोंमोन हिन्जाव गोदान लागोनि निमन्त्र होनायमोन नै एसे बुरजायानो फैदोंमोन नै जा बुरजामोन बेनिफ्राय नै हिन्जाव गोदान लागोआ हौवा गोदान हिन्जाव गोदानखौ बुजायलांनो थाखाय गसंदोंमोन केमेरामेना बिराद खस्थ' खालामनानै खेबगासिनो नै मोजांब्लानो बिदिनो नोङो होजों थानाय समाव सानदे स्कुलखौ नों नागारामोन इउखौ नागारामोन नोङो गासै बिसोरफ्रावनो नोङो मेसेज खालामनानै गावनि गोसोआव फिल'सफि गोसोआव गासैयावबो नोङो नुयोमोन आरो जों मेगनजों नुयो आरो बेखौ जों बाख्नायो दा बे हिसाबै दिनै दायो नै बुजायखांनानै हिन्जाव गोदान लागोखौहाय बिदाय हरनायनि सम जाबायमोन बेखायनो गसंफैदोंमोन नै केमेरामेना बिराद पस्ट खालामनानै खेबखायो नालाय गाबनायल'ल' खेबो केमेरामेना नै बिस्रा नायग्रा केटारिंनि ग्रुपाव दं नैबे दायो नै हिन्जाव लागोखौहाय बिदाय हरनानै निमन्त्र खननायाव फैफिनबाय नै बेनोसै नै हाबानि भिडिअआ रिसेपसना सोलिबाय थाबाय आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन थेंक इउ स' माच भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय अननानै भिडिअखौ गासिबो लाइक खालामना हो शेयार साबस्क्राइब कमेन्ट हरबानो जाबाय हौवा गोदाना नै फैसासो सानलागासिनो